खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोजोनथाव खौरां टेट खुंनो एडभार्टाइजमेन्ट फोसावबाय। आसामनि 6थि शेड्युल ओनसोलनि जिल्लाफोराव फैगौ एप्रिल दाननि 30 खालारनिफ्राय स्पेशेल टेट एलपि आरो इउपिनि थाखाय जर'खायै टेट आनजाद खुंनो एडभार्टाइजमेन्ट फोसावबाय। जायफोर गोसो गोनां आरो जाथावना बिजाथिफोरा बे फैगौ मार्च दाननि 5 अक्ट' खालारनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। लोगोसे जर'खा टेट आनजादनि आर'जलाइ एबा बिनायसा फोरमान बिलाइखौ अनलाइननि गेजेरजों मोनफुंनो हागोन। मख'नो गोनांदि लोगोसेनो बिजाथिफोरा 6थि शेड्युल ओनसोलनि सिङाव थानाय जिल्लाफोरनि जाथारनांगोन। नैथि रादाबाव दं उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोआ फेक गावथारनाय जाथायखौ मुगैदों। मख'नो गोनांदि थांनाय 24 फेब्रुआरि खालि उदालगुरि जिल्लानि रौता दैफाङाव जानाय फेक इनकाउन्टार जाथायखौ मुगैदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। मैया उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा आसामनि बारग' मन्त्रि हिरन दैमारि आरो एमसिएलए प्रेस मुसाहारिया दैदेननाय खौरां मेलनि गेजेरजों आसाम पुलिसनि बेबादि फेक इनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव फिनजाथाय दैथायहरदों खौरां मेलनि गेजेरजों। थामथि रादाबाव दं उदालगुरि जिल्ला पुलिस बिफानखौ सोंखारिदों। दायनिगिरिखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया, नाथाय सासे दायनिगिरिनि मुङाव गुबुन सासे दाय गैयै सुबुंखौ इनकाउन्टार खालामनायखौ जों गनायनो हाया। जुदि खिनाराम बर'नि बदलै डिम्बुसर मुसाहारिखौ इनकाउन्टार खालामना गावथारदोंब्ला डिम्बुसरनि नखरा थार बिजिरनायखौ मोननांगौ। बेनि थाखाय उदालगुरि पुलिस बिफाननियाव मोनसे गिदिर गोरोन्थि दङ। मानोना जुदि खिनाराम बर'खौसो इनकाउन्टार खालामनांगौनि थांखि दंमोनब्ला माबोरै डिम्बुसर मुसाहारिखौ गावखो? बेनि थाखाय गोजौ बिफाननि सुबुंफोरा नायबिजिरनांगौ। बे बाथ्राखौ मैया बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव। ब्रैथि रादाबाव दं रिलायन्स कम्पानिनि चेयारमेनआ Z+ सिकिउरिटि मोनसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला रिलायन्स कम्पानिनि आफादगिरि एबा चेयारमेन मुकेश आम्बानी बिथाङा गावनि जिउ रैखाथिनि थाखाय Z+ सिकिउरिटि मोनसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे Z+ सिकिउरिटिनि अर्डारखौ सुप्रिम कर्टआ थांनाय समबारखालि बिथोन होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां आरो बिथांनि नखरनि थाखाय हादराव आरो गुबुन हादरावबो बे Z+ सिकिउरिटि पार्सनेलफोरखौ बाहायनो थाखाय गनायथि होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं भारतनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन एबा ISROनि बिगियानगिरिफ्रा चन्द्रयान-3 मुंनि अख्रांमा जानखौ थांनाय समबारखालि जाफुंसार महरै अख्राङाव दैथायहरनो हाबाय होनना ISROआ फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं लियनेल मेसिआ बुहुमनि साबसिन बान्था मोनबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आर्जेन्टिनानि जोलुर गेलेगिरि लियनेल मेसिनो फेडारेशन अफ इन्टारनेशनेल फुटबल एस'सिएशन एबा फिफाया 2022 मायथाइनि बुहुमनि मादाव साबसिन जोलुर गेलेगिरिनि बान्था फिफा बेस्ट मेन्स प्लेयार एवार्ड बान्थाखौ होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय